खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। नै दाख्लै रबिबार खालि जोबोद गिदिर जाथाय जाना थांबाय। सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों, बेबो गावनि मोजां मोननायानो। जिनाहारि खालामनाय जाथाया सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो आरो दा बांनायनिफ्राय बांबोगासिनो। मानोना साजाखौ जोबोद खम मोनो दायनिगिरिया। साजा खम मोननायनि जाहोनावनो दायनिगिरिफ्रा गिला बावनो बांनायनिफ्राय बांबोगासिनो। बेखायनो दायनिगिरिफोरखौ साजाखौ जोबोद गिदिर होनांगौ, जाहाथे दायनिगिरिफ्रा गियो आरो उनाव बेफोरबायदि दाजाबावथोंसै। दाख्लै बेयाव जाबाय, दिनै जोंनि जायगायावबो जानो हागौ। बेखायनो एसे हिन्जावफ्राबो हुसियार थानो नाजा। जायखि लेंहरा थांनाङा, जेराव मेराव बेरायहैलाबायनाङा। गाव गावनि मोजां मोननायबाबो दा फोथायलायबाय। मानसिनि गोसो दानो मोजां दानो गाज्रि। बे जाथायाबो बिदिनो जादों। गावनि मोजां मोननायानो जिनाहारि खालामनानै बुथारदों। बेफोरबायदि मानसिनाव अननाय होननायानो गैया। अननाय दङमोनब्ला बेफोरबायदि जिनाहारि खालामनानै बुथारनाङामोन। अननाय गैयै मानसिखौ अननाय होननानै लाब गैया। बेफोरबायदि मानसिखौ जोबोद गिदिर साजा होथारनांगौ। आरो बे जाथाया जादोंमोन बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुराव। दायनिगिरि आब्राहाम मोसाहारिखौ पुलिसा खाबाय। बे दायनिगिरिनि मुङा आब्राहाम मोसाहारि आरो नैबे स्क्रिनाव सावगारि नुबाय थानाया बेनो दायनिगिरिया। आरो बे बिनानावाबो बर'आनोमोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो बे बिनानावनिसिम आर'ज बियो सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों। आसा खालामो नोंथांमोना बयबो मानिलायो, हिन्जाव माहारिया जेराव मेराव बेरायहैलाबायनाङा। आं बेनि थाखायनो बानायदोंमोन बे भिडिअखौ, जाहाथे उनाव बेफोरबायदि दाजाबावथों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालाम। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो, जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।